Doi nuta suang muli hang naga maba दै होबाय फालौ गराय गराय मिसिंदो दाइसे गराय नि हाग्राखौ फुदो आरो सयलो दि बर' बड' चेनेल नोंथांमोनखौ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दा आङो गामिनि सासे आबौनियाव बानलु गोदोर नायनो फैदो बानलु खेबजां बिथाङा बोरै गायदो नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासे नोंथांमोनाबो सोलोंना लानो हागोन बेनो बागाना प्लास्टिक बनाय जादो जाहाथे हाग्राया थाब रजबनो हाया आरो हाग्राया रजबनो हाया बेफोरबायदि प्लास्टिक बयोब्ला हा जाबना होदो एसे आरो दै नैबे लङाथिं खारो दै ओंखारना होयो होमबानिया जिब मोनजायो आरो लोगोफोर बंग्ला फालौ लोगोफोरनि दासो बिबार लांदो फालौ गोदोरसो होनोना दासो बिबार लाबाय नै लोगोफोर बै मा जाखोलै देरमा जाबाय लोगोफोरनि देग्लायसो फार्स्ट टाइम स' लोगोफोर बानलु खेबजाङा देरमाहा जाबाय गायनाया दा फिथाइ थायनो बिबार लाहांबाय बेखौनो दा एसे सम नायनो होननानै फैबाय आङो जोंनि गामिनि आबौ दासो बिबार लाबाय बेसेबां दङ 500 ना फुलिया हारसिङै बिसा जावफ्ले जावफ्ले गायदो आरो गायबावनायदो बेयाव आं मा खालामनो नायदो आरो नोंनियाव गायबावगोन र' मा हासार मुलि होग्रोनोसै ओमफ्राय फुलिखौ गाबोन गायगोन देग्लायसो फार्स्ट टाइम गायदो न गायनायना नायबाय देग्लाय फार्स्ट टाइम नै जागा बानायबाय थादो आरो दंबाय लोगोफोरनि फुलिया न'आवनो बानायनाय फालौ फुलियाव दै होदो नै बाबुआ बाबु नों मा खालामदोलै दे सोर होनो नोंखौ दैखौ मा फालौ इयो गग्रा फालौ फालौ गोदोर नैबे फुलिखौ आरो गायबावनो थाखाय जागायना दोननाय प्लास्टिकनि गिलासाव फिसा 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 नै बिसतासिया बानलु गोदोर लोगोफोर 500टा फुलि गायनाय जादों आरो गेजेराव नै मा होनोमोनलै उमुथ्रु ना मा होनो उमुथ्रुबो गायना होदों नै मुदुफुल देग्लायसो फार्स्ट टाइम जागोन जाया नायदो न'आवनो बानायनाय फुलिखौ फालौनि मालिकआनो या हासार होनि मुलि होनि र' गाबोन गायसिगोन बेयाव गायखांनानै दै होगोन खै दिनदो थायगोन इयो फिथाइया बे फिथाइ थायनाय गायनायनिफ्राय 3 माहायाव 3 माह थायसिगोन बै गोदोरा 1.5 माह जाबाय आरो 1.5 माह नांबावगौ होमबानो फिथाइ थायसिगोन बाबुआ जोंनिया दै होगासिनो मोजां दे बाबु दैखौ बेफोरबायदि हासार होयो हांगार गायगोन जागायाव हांगार होदो हांगार जिगाबनि माइ जिगाबनि हांगार बेनिफ्राय आरो मानि दायो आरो एसे सरकारि हासार होगोन सरकारि मा हासार DP नामा सरकारि हासारा ओमफ्राय बेयाव सुपार पटासखौ होग्रोनानै लाखाबाय हांगाराव बेनिफ्राय DPखौ उनाव सारगोन उनाव होसिगोन होनानै फालौखौ गाबोन गायसिगोन दिनै होना दोनबाय मुलि गाबोन गायगोन आरो फालौयाव खस्थ' दोङो खस्थ' खालामनांगोन बे फालौ गिदिरा जानला मानला जाया सोब हायावनो जाया मुलि होनांगोन दे बाबु मा खबर नों मा खामानि मावदो दा जोब्बाय आरो दा होलिया आरो फालौ दै होनायनि नों मा मोनो फैसा
ए बाबु नों खामानि मावनायनि बेसेबां फैसा मोनो 300 सानसेयाव नैबे बाबुआ सानसेयाव 300 थाखा आरजियो हाजिरा मावना आरो स्कुलावबो थांबोयो फालौ गोदोराव देग्लाय क्लास 6 मोनबायना बेसेबां क्लास 6 क्लास 6 मा स्कुलाव थांदो हिरिम्बा हिरिम्बा स्कुल गैयाबा फालौ स्कुल गैयाबा बे बाबुआ हाजिरा मावफैयो नैयाव रबिबारखौ स्कुलनिफ्राय फैखांनानैबो दसे टाइम खामानि मावफायो आरो हाग्रा संदो दा नै बाबुआ नों मा हा जावफ्लेदो नामा बाबु हा जावफ्लेदो हाग्रायानो गैया माथो दायसे दायनै जोब्बाय दा नै हांगार होखांबाय ओमफ्राय सरकारि हासारखौ होनोसै DP आवगायाव सुपार पटास होजोबलांखाबाय होजोबनायनि उनाव दा नै लास्टाव हांगारखौदो DPखौदो होनोसै होनानै गाबोन गायनोसै आरो फुलि गाबोन गायगोन लोगोफोर गाबोन हासारखौ नै बेबायदि होनांगो गाबोननिफ्राय मास मोनथामदो फिथाइ थाहैगोन बेफोरबायदि होनांगो फार्स्ट बिबार बारगोन नोंथांमोनाबो गायनो सोरबा गोसो दोङोबा सोलोंना लानो हागोन आरो सोंनो हागोन आं मिथिनायखिनिखौ आं बुजायनानै हरगोन सोरबा गायनो गोसो दोङोबा आरो फाननानै बेखौनो आंनि फिसाजोफोरनो फैसा हरो स्कुलनि खरसा होयो मेथाइ जानो आरो जायखिजाया किताब बोहि बायनो फावटेन बायनो हरनाय जायो आरो बे फालौ खेथिखौनो फाननानै आरो थालिर बागानबो दोङो थालिरा 6 बिगासो दोङो लोगोफोर थालिर गायनायखौबो सोलोंना लानो हागोन बोरै हासार होयो बोरै मुलि होयो दिनै थालिरनिखौ दिनै खिथिनो हाथ'आ दिनै नै फालौ गायनो थाखायसो जागाखौ बानायबाय थादो थालिरखौ माब्लाबा थालिराव बागानाव थांबा थालिरखौबो खिथिनाय जागोन जायखिजाया सोबबो रोंनांगौ सोलोंना लानांगौ दानि जुगाव जों बर' मानसिया बेफार खालामनांगौ बारा जानो रोंसोआ खेथिखौनो मावना जानो गोनां जायो ओंखायनो सोलोंनांगौ गोसो होनानै गायनांगौ जिखुनु रोंनायफोरनियाव एसे गोसो होनानै सोलोंनांगौ आंनिखौ आबौ जायो बेयो फालौ गुदियाव साफा खालामदो हाग्रा एसे फिसा बेरनायफोरखौ 9टासोआव आङो मुलि होखांना माबा दै होबाय फालौ गराय मिसिंदो दा एसे गरायनि हाग्राखौ फुदो आरो गरायाव हाग्रा रजबदो फिसा दंफाङा बेसेबांसो दोङो ओरैनो 500 दाल गायदो 500 फुलि बेखौ मोजां फोथि खालामनांगोन बेथ' मुदुफुलसो नैबे जों अमुथ्रुबो बर'आ बेलेग माबा बुङो नङा होमबा अमुथ्रुबो होनजायो प्लास्टिकखौ मानि थाखाय बनाय जादों प्लास्टिकआ बे हासारनि हाव फावखौ सिङावनो लाखिबाय थायो थान्दा जिब लाखिनायनि थाखाय ओमफ्राय सिङाव थायोबा फालौआ इनि हासारनि आदारखौ मोनजाबाय थायो एसे प्लास्टिक बवाबा हासारनि हावाया थबजबनानै उरायलांजोबो होमबानिया फालौआ मोनजाया दा नैबे प्लास्टिक खोबना दोननाय लोगो लोगो फालौआ इनि हासारनि हावाखौ मोनजाबाय थादो फालौआ एसे बोलो होफाय थादो उनाव बिबार लानानै फिथाइ थायगोन बेखिनियानो ओमफ्राय आं सोरबाफोर गायनो सोलोंनो गोसो दोङोबा सोंफाय जागोन आंनिया कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन गामि हाग्रामारि नामा आंनिया हुक्राम बर' सोरबाफोर गोसो दोङोबा सोंफाय जागोन आं निजे रोंनायखिनिखौ फोरोंनानै हरगोन आं गायनांगौ आं हारसिंल' गायना मा जानो सोबबो सोलोंना लानांगौ
एसे आरो फुलि नांगौबा फुलिबो मोनगोन फुलिखौबो फानो आङो अर्डार होब्लासो मोनगोन अर्डार होआब्ला मोननाय नङा एसे सम नांगौ जायोना जाथ'गोन आं दा नै हाग्रा फुनायखौ दोनथ'नानै आं बेलेग खामानिथिं दोङो बेखौ एसे फुलि गायबावनो दोङो बे फुलिखौ आं गायनो थाखाय जगार खालामबाय थादों